दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि बे सानाव 2021 मायथाइ गोदान बोसोरनि दुलाराय बर' माहारिनिसिम गिबियावनो खुलुमनाय आफादारि गाहाम हामलायनाय आरो साफ्रोमनिसिमबो सिबिनायखौ जोङो बावहरदों आरो बे समाव मिजिंथियो 2021 मायथाइया जाहाथे बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन खौसेथि आरो बयनिबो जिउआव गोजोन थासारिया जाहाथे अरायबो गोजोर जानानै थायो आरो दिनै 2021 मायथाइया फैनाय लोगो लोगो दुलाराय बर' माहारिया जायफोर हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय जोंनि गासैबो रायजो राजाया थांखि आरो मिजिं लानानै दङ बे गासैबो थांखि आरो मिजिं बिथांमोननि लाखानाय जे हाबाफारि बे हाबाफारिफोरा आनान गसाइनि अननायाव जाहाथे जाफुंसार जायो आरो साफ्रोमनिबो जिउआव गोजोन फैयो साफ्रोमनिबो देहाया जाहाथे गोग्गो आरो गोथारै थायो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइनि बे बोसोरखौ गोजोननि बोसोर जौगानायनि बोसोर आरो जेंना सुस्रांनायनि बोसोर हिसाबै जाहाथे बर' हारिया मोननो हायो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बिटिआर गोरोबथानि बे दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे दिनै मावफुंजागासिनो दङ आरो मैया आसाम बिधान सभायाव बिटिआर सुक्तिनि जि दफा दङमोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बर'निनो बिटिआरनि बायजोआव मोनसे आलादा काउन्सिल जि अट'नमास काउन्सिल दाफुंनाय आरो लोगोसे बर' रावखौ आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनायनि जि बिल बे मोननैबो बिलखौ आसाम सरकारा एसेम्बलि सेसनाव लाबोदों आरो बेखौ सिम्पोल डिबेटनि गेजेरजों दिनै बियो पास जानानै थांबाय आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आसामनि केबिनेट हेल्थ आरो इडुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गासै आसामनि बे एसेम्बलिनि रुलिं आरो अपोजिसन गासैबो हान्जानिसिम बे मोननैबो बिलखौ गोजोनै आरो बयनिबो पजिटिभ डिबेटनि गेजेरजों बारहोनायनि थाखाय सुक्तिनि दफाखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसाम सरकारखौ जों साबायखर बावदों आरो मिजिंथियो जे आद्रा थानाय जायफोर दफाफोर दङ जायफोर इम्पर्टेन्ट दफाफोर बे दफाफोरखौ जाहाथे पर्यायक्रमे बे दफाफोरखौ मावफुंगोन दिनै बिटिआरनि बाउन्डारि एक्सटेनसन बे इनक्लुजन आरो एक्सक्लुजननि हाबाफारिया सोलिगासिनो पिपि बार्मा चेयारमेनशिपनि आन्दाराव आरो 15 तारिख जानुवारिसिम मोनसे टाइमलाइन होनानै गामिफोरनि एप्लिकेसन नाजावनाय दल संगठननि एप्लिकेसन नाजावनाय इनक्लुजन जानो गोनां गामिनि एप्लिकेसन बा बेखौ नाजावनाय आरो एक्सक्लुजन जानो जायफोरा लुबैदों बिनि नाजावनाया सोलिगासिनो दङ आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डनि सिगां आरो एकर्डनि टाइमसिम जोङो गासै 1500निबो बारा सिमुलुगुरि बिश्वनाथ जिल्लानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बे ओनसोलसिम सोसननायनि थाखाय जिखिनि दाबि होदोंमोन आरो खोलाहा थानाय जिखिनि जोंनि 95 डिसपुटेड भिलेज आरो रिमेनिं भिलेजेस बेफोरखौ इनक्लुड खालामनायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो जोंनि जिखिनि क्लेम आरो डिमान्ड एरिया दङ बा भिलेज दङ बा ओनसोलफोर दङ बेखौ जोङो अलरेडि जोङो गभर्नमेन्टनो होनानै दोनदों आरो नैबे कमिसननो जोङो आरोबाव बेखौ कनक्रिटाइज खालामनानै जोङो बेखौ साबमिट खालामगोन बिथांमोना जोंनियाव स्पेसियेलि बिनि थाखाय लेटार हरदों आरो बिनि अनगायैबो गासैबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोना खुनु होंगो दोंगो खालामाजासे सिम्पोल एप्लिकेसननि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा हाबा मावगोन गुबुनारि जोंनि गेजेराव ओनसोलाव रायजो जानाय बिथांमोननिखौबो जोङो खावलायनांगोन बिथांमोनखौबो जोङो बुजायनांगोन अनलायनानै खौसेयै जोङो रायजो जानांगोन दा बेखायनो कन्टिगिउटि मेनटेन खालामनो थाखाय जोङो जेफोर हाबाफारिखौ मावनांगौ मोनसे मोननै मोनथाम गुबुन हारिनि गामिफोर जे थानो हागौ बिथांमोनजोंबो बिदा फंबाय बायदि रायलायनानै बिथांमोनखौ जोंनि बाउन्डारिनि सिङाव सोनानै
बिटिआरनि जे एक्सटेनसननि हाबाफारि बेखौ जाफुंसार महर होनो थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बर' अनफावरि आइ आफा आरो समाजनि दैदेनगिरि बिबानगिरि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि नोंथांमोनखौ आं दिनै खावलायदों बे खामानिया गोख्रैनो जोंहा मावनानै लानो गोनां। नैथि बाथ्राया जाहैबाय जे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे दिनै सेन्ट्रेल जेलाव एनडिएफबि आरनि आरो एनडिएफबि-एसनि गोबां दैदेनगिरि आरो केडारफ्रा दिनै जेल जानानै दङ। दिनै बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव गोजोना दिनै गायसनजाबाय, नाथाय बिथांनि बेलायाव आरो गुबुन गुबुन जिखिनि केडार आरो लिडारनि बेलायाव माखासे भारदिखौ सिगां होना दोननायनि थाखाय दिनै बिथांखौ उदां अख्राङाव दिनै सरकारा माने हगारनानै होआखै। दा बेखायनो दाख्लैबावै भारतनि नखर मन्त्रि हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बिटिआर सरकारनिफ्रायबो प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांनि फारसेनिफ्राय आरो एबसुनि फारसेनिफ्रायबो जोङो जयेन्टलि आलादा आलादायै जोङो लोगो मोननायाव जोङो अमित शाह बिथांनो एप्लिकेसन होदों, मेमरेन्डाम होदों आरो जोङो बुंदों जे गासैबो दैदेनगिरिफोरखौ केसआ लासै लासै जोबोब्लाबो बिनि टाइमा माखासे जिहेतु लिगेल मेटार सम नाङोब्लाबो गासैबो दैदेनगिरिया जि जेलावनो थाया मानो सेन्ट्रेल जेल आरो माने डिस्ट्रिक्ट जेल गासैबो जेलनिफ्राय फैनानै लांदां अख्राङाव फैनांगौ, न'आव गोजोनै खुसियै न'खरनि सुबुंजों रायजो जानो मोननांगौ, बे बाथ्राखौ जों फोरमायनाय जादों। आरो बिथाङा बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंनो मोनसे बिसास आसास होदों। फैबाय थानाय समाव बिथाङा बे मेटारनि सायाव सावरायनानै मोनसे मोजां डिसिसन होनायनि जिखिनि बिथिं बेखौ बिथाङा जोंनो फोरमायदों। दा बेखायनो बे हाबाफारियाबो जोंहा मावनांगोन। आरो गुबुन फारसेथिंहाय बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आर्मि पारामिलिटारि आरो पुलिसाव जि रिक्रुइटमेन्टनि बेबस्था, बे रिक्रुइटमेन्टनि बेबस्थाखौ गोख्रैनो मावफुंनांगौ होननानै हम मिनिस्टार बिथांखौ जों खावलायदों। आरो बिनि गेजेरजों जोङो जुदि 5,000निफ्राय 10,000सिम जोङो जुदि जोंनि स्पेसियेल रिक्रुइटमेन्ट ड्राइभखौ खालामनानै लानो हायोब्ला जथेस्थ' जोंनि बर' इयुथआ जोङो माने साख्रि बाख्रियाव जोङो एंगेज जानो हागोन। आरो लोगोसेयैनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ साबसिन हामसिन इक'नमिकेलि भायेबल मोनसे ओनसोल हिसाबै जोङो गायसननो हागोन। दा बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइखौ लानानै जोङो माखासे हाबाफारि जोङो रनसायगोन। जिहेतु हाथियार लानानै सोमावसारनायनि थासारिया जोब्बाय आरो दिनै गणतान्त्रिक बर' जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जि आन्दलन दंमोन राजा लामा रेल लामानि, बेबो दिनै जोबथ'फैबाय। आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे सम बा थासारि, आरो बेयाव सरकारजों सावरायना सरकारखौ नारसिननानै सरकारखौ मदद होनानै जोङो खामानि मावनो थाखाय दिनै हाबाफारि लादों। आरो बे समाव बिटिआरआव जों गोदान सरकार मोनसे मोनबाय आरो बे सिगनेटरिफोरनिनो सरकार, संग्रामि नेताफोरनिनो सरकार, प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीनि इउपिपिएल बिजेपि जिएसपिनि मोनसे जों सरकार मोनबाय। बे सरकारा रायजो राजानि गांनाय उखैनायखौ थारैनो जाफुंसार होगोन। बिथांमोना इलेक्सनाव होनाय मोनफ्रोमबो प्रतिश्रुतिखौ सम आरो थासारिखौ नायनानै मावफुंनानै होगोन। बिनि सायाव जोंहा फोथायनाय दङ, जोंहा बिसास दङ। आरो बेखौनो लानानै फैबाय थानाय समाव बिथांमोननि गेजेरजोंनो बिटिआर सरकार, आसाम सरकार, भारत सरकार आरो गोदानै दाजानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल ज' लोगो नांनानै बर' हारिनि जेंना सुस्रांनायनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावनायाव गोरलै जागोन होननानै जोङो बिसास आरो जोंहा फोथायनाय दङ। दा दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव सोलोंथाइखौ लानानै जोङो मैखोमै खामानि मावनायनि माखासे हाबाफारि लादों। गुन गोनां सोलोंथाइया दुलाराय बर' फरायसा आफादनि 15 इयार्स लं मोनसे मिसनाव सोलिगासिनो दङ। आरो बेखौ जोङो मर वाइडलि, मर पपुलारलि आरो बांसिन जोङो फिथाइ गोनां जोङो माने हाबा मावफुंनो थाखाय फैबाय थानाय समाव काउन्सिलिंनि बेलायाव, मटिभेसननि बेलायाव, प्राइमारि लेभेलनिफ्राय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै इउनिभार्सिटि लेभेलसिम जिखिनि हाबा मावनो गोनां दङ जों बेखौ मोनसे रिभाइस एक्सन प्लान खालामनानै जों खामानि मावनायनि थाखाय जोङो थागथियारि खालामदों। आरो फैबाय थानाय 2021 मायथाइयाव निउ एजुकेसन पलिसिया आसामाव सोलिगोन आरो बे निउ एजुकेसन पलिसिनि गेजेरजों जोङो माखासे गोदान गोदान बिथिं जों मोननो हागोन। आरो बे हाबाफारिखौ लानानै जों रायजो राजानो मोनसे एवारनेस हाबाफारि, सांग्रांथि लाबोनाय हाबाफारि जों मावगोन। बेजों लोगोसे थारैनो जोङो धन्यबाद बावनांगोन। दिनै नैबे कर'ना भाइरास महामारिनि समावबो
बर' फरायसा फरायसुलिफ्रा गावनि नाजानायजों बिमा बिफानि जोथोनजों 50निबो बांसिन 50निबो एबभ माने जोंनि माने स्टुडेन्टसफ्रा मेडिकेल आरो इन्जिनियारिंआव क्वालिफाइड जादों गोबां आइआइटिआव एनआइटिआव मेडिकेल कलेज बा इनस्टिट्यूटआव दिनै बिथांमोना एडमिशन लाबाय आरो बे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय गिदिर मोनसे साक्सेस होननानै आं सानो अल इन्डिया लेभेलनि जि रेंक बिथांमोना बेखौ एचिभ खालामनो हादों गुबुन फारसे दाख्लैबावै एपिएससिनि आसाम सिभिल सार्भिस आसाम पुलिस सार्भिस एलाइड सार्भिसनि रिजाल्ट ओंखारदों आरो बेयावबो सास्नि बर' जोंनि माने केन्डिडेटफ्रा क्वालिफाइ खालामनो हादों मोजां रेंक मोननो हादों आरो एससिएस ग्रेड जुनियर ग्रेड लोगोसे लेन्ड रेभिनिउ सार्भिसाव जायगा आवग्रिनो हादों आरो बेबो नाजाथाबनाय आरो गोख्रों मोनसे फोथायनाय बिनि गेजेरजों बिथांमोना बेखौ एचिभ खालामनो हादों आरो जाय फरायसा फरायसुलिया एपिएससिनि आनजादाव आरो मेडिकेल इन्जिनियारिंनि आनजादाव दिनै साक्सेसफुलि उथ्रिसार जाबाय बर' हारिखौ जौगानायनि मोनसे आथालखौ आरोबाव साबसिन गोख्रों खालामबाय बे फरायसा फरायसुलि आरो लोगोसे जोंनि गार्जेन बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो साबायखर बावदों दा फैबाय थानाय समाव मेडिकेल इन्जिनियारिं एपिएससि आरो इउपिएससिखौ लानानै जोङो पार्मानेन्टलि जिहेतु जों ओरिएन्टेसन हाबाफारि जोङो 8-10 बोसोर लाबोबाय फैबाय थानाय समाव पार्मानेन्टलि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा कचिं इनस्टिट्यूट बा कचिं सेन्टार बा बेबायदि इउनिट खालामनानै क'क्राझार आरो उदालगुरियाव इनिशियेल स्टेजाव जों आरम्भ खालामना थाखाय जोङो सिन्था सरसा खालामदों आरो बे हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव जोंनि जि जुथुम्मा दङ बे जुथुम्मायाव सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ मोगथाङाव जाफुंनायनि थाखाय जों हाबा मावगोन गुबुन फारसेथिं बड'लेण्ड स्किल मिशन जायफोर जोंनि दिनै स्कुल ड्रप आउट जाबाय कलेजाव ड्रप आउट जाबाय बिथांमोननि थांना थानायनि थाखाय बिथांमोननि खामानि मोननायनि थाखाय बिथांमोना साख्रि बाख्रि मोननांगौनि थाखाय टेक्निकेल पार्टखौ नायनानै स्किल ट्रेनिंनि बाथ्रा भकेशनेल ट्रेनिंनि बाथ्रा आइटिआइनि बाथ्रा बे गासैखौबो कम्प'जिट मोनसे कमप्रिहेन्सिभ मोनसे मेनाराव जोङो लानानै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड स्किल मिशन मोनसे हाबाफारि लानो थाखायबो जोङो थांखि जोङो फैबाय थानाय समाव बेखौ जोङो हाबाफारि हिसाबै जोङो लागोन आरो बे गासैबो बाथ्राखौ फैबाय थानाय जोंनि जुथुम्मायाव सावरायनायनि गेजेरजों जोङो मोगथाङाव महर होगोन दा बेखायनो इउपिएससि एपिएससि मेडिकेल आरो इन्जिनियारिं बे माने हायार जि कम्पिटिटिभ एग्जाम बे लेभेलनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोननै सेन्टार आरम्भ खालामनायनि जि बाथ्रा आरो गुबुन फारसेथिं ड्रप आउट जानाय स्टुडेन्टफोरखौ लानानै बड'लेण्ड स्किल मिशननि गेजेरजों बिथांमोननो टेक्निकेल इडुकेसन होनायनि बाथ्रा बे जोंनि प्रायरिटि साबजेक्टआव बा एजेन्डायाव दङ आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' माहारिनि गेजेराव मोनसे रांखान्थियारि मोनसे रिभलिउसन फरायनायनि बेलायाव मोनसे रिभलिउसन सोलोंथाइनि बेलायाव रिभलिउसन आरो लोगोसेनो बर'नि अस्तित्व थामोन्था रैखाथि बर' माहारिबादखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो जि बिथिंफोरखौ लानानै हाबा मावनांगौ बे गासैबो बिथिंफोरखौ हाबा मावलांनायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय